गसल प्रदेशनिफ्राय माग्राम बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट सुबनकाटा आनसलिक आबसु आरो लोगोसे बिथाङा दिहिरा ब्लक इउपिपिएल नि सेक्रेटारि मैया फैबाय माग्राम बसुमतारी। नोंथांमोना गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबाय बिनि उनाव दिनै खुंथायाव इउपिपिएल थानायनि उनावबो बिपिएफआव जइन जादों माखौ नुनानै आरो मानि थाखाय बिपिएफआव जइन जानो गोनां जाखो? गिबियावनो रादाब सुलुंनिसिम साबायखरखौ बावग्रोबाय। दा नोंथाङा जा सोंलु सोंबाय दा माखासे गुदु गादा जोङो खालामा स्पष्ट खोथा दा बाहाय माखासे दैदेनगिरिफोरनि रेसपन्सिबिलिटि आरो माखासे थासारि बेखौ नायनानै जोङो बे सिद्धान्तखौ जोङो लानो गोनां जादों। दा बाहाय माखासे सम जोङो जिखिनि संग्राम खालामबोदोंमोन जाय संग्राम खालामबोनायाव माखासे रायजो राजाजों थानानै जोङो गोलाव सम आन्दलनखौ खालामबोदोंमोन जेरावनाखि जोंनि माखासे ओनसोलफ्रा माने आन्डार डेभेलप कमिउनिकेसननि बिथिङाव गोबां आन्डार डेभेलप जाना दङमोन जाय खोथाखौ सहायनो हायैयाव माखासे जों संग्राम खालामफैदोंमोन। दा दिनैनि बे मोजां बुब्लियाव जोङो आसा खालामदोंमोन रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन बे इनफ्रास्ट्राक्चारा कमिउनिकेसनफ्रा बारा थिग जायाखै जायनि थाखाय जोङो गोबां खोथा खोनासंनांनो हागौ जाय खोथाखौ जोङो सानबाय दङमोन जायनि थाखाय जोङो दिनै बे सिद्धान्तखौ लानो गोनां जादों। फैबाय थानाय समावहाय बिपिएफखौ सरकाराव फिनफैफिननो होनना आसा दङ नामा नोंथांमोना? जोङोथ' आसायाथ' थागोन जेनेबा जोङो जिर' लेभेलनिफ्राय फैनाय मानसि जिहेथु जोङो जिर'खौ माबेबा मोनसे पर्यायसिमहालागै लाबोदोंमोन खिन्थु दिनैबो बे जिर' लेभेलनिफ्रायनो बबेबा मोनसे लेभेलसिम लाबोनांगौआ जोंनि मोनसे गिदिर चेलेन्ज जागोन। दा बेखायनो जोङो आसा खालामो बांद्राय बेबायदि एसेबां गिदिर जुजिनो गोनां जेबो गैसोआ रायजो राजानि माखासे अबजारभेसन बेखौ लानानै जोङो आसा खालामो दा बे बिपिएफ सरकारा जे फैफिनगोन बेनि सायाव जोंहाबो एसे हप दङ। नोंथांमोना गोलाव सम जाथिनि थाखाय खामानि मावबाय दिनै नोंथांमोननि मोखाङा आलादा जाबाय अर्थात बिपिएफ हान्जानि सासे सोद्रोमा जाफैबाय दा बे बिपिएफ महरै सोद्रोमा जानायनि उनावहाय मा खावलायनो सानगोन रायजो राजाफोरखौ? जोङो बिपिएफनि साफा सोद्रोमा जादोंब्लाबो जों बेखौनो खावलायगोन जोङो माखासे सम रायजो राजाजों थानानै खामानिखौ जोङो मावबोदों जिहेथु दा दिनैसिमहालागै रायजो राजाजों जोंहा सोमोन्दोआ थागोन। जोङो सोरबाया बिपिएफ दोलोआव हाबबाय होननानै सानलायलायनो नाङा जोंबो गुबुन दोलोआव थादों होननानै रावखौबो नासया जोङो बयजोंबो बेबायदिनो मिलिजुलि रायजोनि गेजेरावनो थानानै खामानि मावबोनाय हिसाबै रायजोजों थानानै जों खामानिखौ मावबाय थागोन। जोङो जेसेखि हागौ सोरनिबा मावनाय मावैखौ जोङो जेबो बुंनाय जानाय नङा जोंनि लक्ष्य आरो उद्देश्यखौ लानानै जोङो जा मोनसे हप खालामना फैदों जोंनि बिटिआर ओनसोलनि खना खनला ओनसोलनि माखासे कमिउनिकेसन इनफ्रास्ट्राक्चारफोरा जानांगोन जों बेखौ लाना सिन्था खालामना फैदों जिहेथु दा बेवहाय रायजो राजाफोराबो सानलायलायनो गोनां गैया जे आमुखाया उमुखाव थांबाय बेखौ माथो होननाङा रायज्लायनो नाङा दा बेबायदि हयथ' जोंनियाव थानाय नङा गोबाङाबो बेबायदि कल खालामनानै बेबायदि बुंबाय माने पार्सनेलि जेबो जों रिलेसनफ्रा गाज्रि जानाय नङा आं बेखौ आसा खालामो। थेंक इउ।